हेलौ गाइसमोन नोंथांमोनखौ नै दिनैबो गोदान भिडिअ'जों लोगोसे नोंथांमोननि खाथियाव नै नुजाफैलायबाय आङो दिनै मा खालामनो आरोना खबराथ' गाज्रि होननांसिगोन आङो आंनि खामानिया जिथुनाखि आं खामानि लाना फैदोंमोन बे खामानिया थारैनो साक्सेस जामारासै आरोना मैयाबो एसेबां नाजादोंमोन आङो नाजानायावबो माने हादिया आरोना खामानिखौ मावफुंनो बेनिखायनो दिनै माथो खालामनो आरो बिराद दुखु गोनां बाथ्रा आरोना बेनिखायनो आङो दिनै न' फारसे गिदिंफिनो होननानै सानबाय उफाय गैया माथो खालामनो आरोना नाजानायावबो जायाखैबाथ' माथो होनबावनो आरोना बेनिखायनो न' फारसे दिनै गिदिंफिननोसै उफायथ' गैया साननैसो नेनांसिगोन होनना बुंदों उफाय गैया आरोना ओंखायनो साननैसो नेनानै नायनोसै बिनि उनाव मा खालामनाय जायो नायनोसै आरोना उफाय गैया खिन्थु खामानिखौ लाना फैदोंमोन आं बियो जाफुंनायबा मोजां जागौमोन आरोना दाथ' खामानियानो जेबो जानानै फैदिया आरोना उफाय गैया माथो खालामनो दायो न' फारसे थांफिनसै जोङो दिनै बेखौनो खिन्थानो होननानै नोंथांमोननि सिगाङाव नै दसेब्लाबो नुजाबाय आङो माथो खालामनो आरोना दुखु गोनां बाथ्रा होनांसिगोन साननाय खामानिया जाफुङाबा गोसोखौ एसेबाबो बिराद बोरैबा मोनो आरोना इनिफोराव मा होनबावनो आरोना मोजां नाङा आरोना बिराद बोरैबा मोनबाय थादों आं सानसे नङा साननै नाजानायावबो जायाखै नालाय माथो खालामनो आरोना उफाय गैया दायो थांफिनसै जोङो दायो फुङाव ट्रेन दङ जोंनि जायगायाव सानजा थांनाय आरोना ट्रेन दङ बिजोंनो जोङो थांफिनसै आरोना बिदिब्ला नोंथांमोना आंनि दान्दिसे नुजाफैनायनि नुथायफोरखौबो एसे नायदो दान्दिसे आङो नोंथांमोननो फोरमायनायजों लोगोसेनो एसे जायगाफोर दिन्थिना होनोसै आरोना बेखौनो एसे नायसाबदों नोंथांमोनाबो ओइ खख्लिं ना मा होनो बेखौ खख्लिं नङालै माबा कबेल कल होननाय दंलै माथाय बियो बिजोंनो खामानिखौ स्टार्ट खालामो बिसोरो नैबे रौतानि धोनस्रि दैनि माबा दलं बानायनो नागिरदों ना गोदानै गारि माबा 4 लाइन ना 3 लाइन होनो बेखौ बानायनो थाखाय नै बेफोराव बालाफोर दिखांदों आरोना नायदो ओरैजाय जागोन आरोना माबाया खामानिया नैबे गोजौ मोनसेयाव जुम खालामबाबो सिनाय हरालै मालाय आइफनफोरासो साफा नुयो फोरथिं नायदो नै गोजां बोथोर जाहांनाय बायदि खुवा ओंखारहांबायानो दैया र' नायदो बा बोरै नुयो नै दायो आङो बै लामा बानायनायनि लामानि खोथा बुंदोंमोन ना 4 लाइन 3 लाइननि खोथा बेखौनो आं देखायनो फैबाय नै बेखिनियावनो अन्थाइखौ स्टक खालामदों आरोना बे गोथाङा जाहैबाय अन्थाइनि माबा जानांगौ इयो मेचिन अन्थाइफोरनि इफोरबायदि बानायगोन जां स्र' र' आं देखायनि खाथियाव फैगासिनो दं आं दायो नायदो खाथिनिफ्राय देखायनि र' आङो खाथियाव फैगासिनो खाथिनिफ्राय देखायनो माबायदि मेचिन आंबो नुफेराखैमोन अन्थाइखौनो बुरैया बानायदों माथो अन्थाइ बालि फिस नैयाव दैबो दंलायो माथो दैजोंबा मा खालामो नैजों सिरिजों ओरै गाखोलांबाय गोजौआव नायदो बैथिं गहैयो खोमालै बे थिंनि न'आव गहैयो जानांगौ नै नायदो गोथां गाबनि बानायदों मेचिनखौ बेयावबा मा मडेल खालामो नायदो गोजौथार हमनो हालाय लांला बेयाव गारसनो नामाथाय मा दंथाय नुलायलाङा आरोना नै बिथिंजाय गहैनाय लामा खोमालै बैथिंजाय नै आखिथिं नोंथांमोना नुनो हादोंना भिडिअनि आखिथिं पाइप बायदि मोनसे दङ बिदिनो ओंखारहैयो खोमा अन्थाइफ्रा फिस जायो खोमा नैबे सिङाव थानो हागौ सिङाव हाबनो मोननायबालाय देखायनो हागौमोन सिङाव हाबनो मोननाय नङाना दा ताला मारिनायसो ताला बन्दसो ओरैजाय नायदो नैबेजोंनो जागोन आरोना लामाया नैबेजोंनो नैबे खोन्दोजोंनो जागोन आरो नै अन्थाइखौ बेफोरबायदि फिस बानायो आरोना नैबे मेचिनानो बानायो जाहैदों गिदिर अन्थाइबाबो बेफोरबायदि गुरा खालामजोबगोन आरोना एक लेभेलनि खालामजोबगोन बेफोरबायदि बानायो जाहैदों नै बेफोरबायदि आरोना नायदो एक साइसनि समान जाजोब्बाय दा आरो नै दिनैबो फिन बेयावनो बेरायफिनलायबाय माथो खालामबावनो दिनैबो माने बेखिनियाव बेरायखायाखै आं नोंथांमोननो बेखिनि जायगाखौ देखायखायाखै नायदो बेसे समायना नुयो फुंनि समाव बेफोरथिं नुनो हादों बेसेबां समायना नुयो बैफोरथिं एसे ओरै सिगांखै सिगुन बागानबो दं आरोना सिगुन बागान एसे दङ दख्लबसे बेखौबो एसे देखायगोन आङो फुंनि समाव बिराद साफा नुयो आरोना जायगाखौ क्लिन नुयो नायदो आं फिदिंना देखायनि नायदो खुवाजों बोरै नुदों जायगाखौ सान ओंखाराखै आरोना दायो फुंनि 4:55 मिनिमाम बेफोरबायदि जादों आरोना नायदो सैमाया नायदो दहाय खख्लिं देखायदोंमोन आं इयो नायदो खख्लिं ना मा होनो खख्लिंखौनो होनबाय आङो नायदो फुरा नै खुवा धोनस्रि दैनि माबाया
खफ' होनांसिगोन बेखौ गोदौफावनाय बायदि माने माबा खुवा खुदों आरोना नायना ला नै बिथिंजाय नायदो गामिथिंजायनि बिफां लाइफांफोरखौ नै बेनो सिगुन बागाना बेनोमोन आरोना एसे दंसाबो एसे गुवारानो मोजां नुहुरालै बेनिफ्राय नै बेफोर सिगुन गोजा आरोना गासिबो सिगुन दंफां गोजा र' दायो एसे खाथिनिफ्राय एसे देखायहैनि आं बैफोरखौ नायदो नैबे दाम्पारफोरा बे दाम्पारफोरा माने बालि दिखांनो नेबाय दं आरोना दा दसेनि उनाव खामानि स्टार्ट जासिगोन बे दानस्रिनि बालिफोरखौ दिखां हरो ओमफ्राय नैथिं जमा खालामो आरोना ओरैजाय जमा खालामो ओरैजाय जमा खालामो आं देखायनो र' नै बालि जमा खालामना दोननायखौ देखायनोसै आं अन्थाइजों बालिजों नायदो नै बेफोरावनो देन्जार जमा खालामना दोनो आरो लाङो जमा खालामो आरोना नायदो बेफोर सेस बे दैनिफ्रायनो बोखांजोबनाय गोजा आरोना बेफोरो नाय गासिबो बेफोरो नाय बेसेबां बुरजा ओरै मबाइलावसो बिदि नुदों इयाव फुरा बुरजाथार नालाय नै सिगुना बेफोरनो गोजामोन दहायनि सिगुन होनना बुंदोंमोन आं बैथिंजाय दंबावो उनथिंजायबो नाय नैबे जाहैबाय 85 बोसोरनि अन्थाइ जाबना दोननाय जानांगौ माराम जाजोब्बाय माने एकदम मा समावबा थिखांनायमोन एकदम मामर जाजोब्बाय जोंबो बुंनो हाया नालाय बे जायगानि नङा नालाय नायदो मामर जाजोबखाबायलै सयथिनोबो नोगोर गोबावनि जानांगौ बे आन्दासाव नैबेखिनियाव आरोना अन्थाइआ नैबेखिनियाव दङ फुंनि समाव दैसा सेरफोराव बेफोरबायदि बेरायनानै माने बार जानायनिया बार जाबथिंनायनि एक्सारसाइसजों लोगोसे देहाफोरखौ बिराद गोजोन मोनो आरोना फुंनि समाव बेफोरबायदिनो दसे सम बेरायनो मोनोब्ला जायनि न'फोरा दै खाथियाव थायो आरोना बिथांमोना मिथिगौ दै सेरनि माने बारहावायानो बिराद गोजोन आरोना गुसु आराम जायो आरोना दायो थिग बेबायदिनो जोङो दसे सम फुंबिलि समाव बेरायफैबाय माथो खालामनो नोंथांमोननोबो एसे दिन्थिबाय नायदो फुंनि भिउसखौ मारै नुयो नैबेनो जाबाय रौता ब्रिड्जआ नायदो मारै नुदों ओरैजाय नुहुरजोबो नाय जोबथा ओरैजाय थांबाय मा होनो जुनाय थांनाय राङापारा थांनाय बिथिंजाय जाहैबाय ओमफ्राय नै ओरैजाय देखायनोसै आङो ओरैजाय रोङिया थांबाय आरोना नै नायदो नैबे धोनस्रिनि माबा रेलवेनि बे माबा ट्रेन आलिनि ब्रिड्जआ नायदो माबायदि आं सिंनिफ्राय आङो देखायदों नायना ला मारै नुयो वाव गोजौ बोरै नुयो अख्राङाव थानाय बायदिसो नुयो आरोना जायगाखौ देन्जार नुखायो दै सेरावबो दसे थांनि आङो दैयावबो देखायनि नोंथांमोननो दैखौबो दैया रानबाय आरोना मैयाथ' नङा दाख्लैयो बिराद गिदिर देरदोंमोन आरोना दैया दायो रानबाय एसे माने गोबाङानो रानबाय आरोना नङाबा दैया बिराद गिदिर देरखाथारदोंमोन आरो एकदम गोजौ जाखांलायदोंमोन आरोना सम दैया बिराद देरो आरोना बे दैयाबो धोनस्रि आरोना बे दैया नै नायदो दै सेराव आं दायो फैगासिनो दङ ओरैजाय नायदो गोरान जाजोब्बाय नै बेफोरथिं दै गोजासोमोन दाख्लैयो आरोना मैयाथ' नङा दाख्लैसोमोन नायदो माबायदि नुदों दैया खुवा ओंखारलायदों आरोना नै खुवा ओंखारलायदों दैया बिराद खुवा जालायदों नाय नै दैखौनो मोजाङै सिनायाना एकदम खुवा ओंखारजोबदों आरोना खफ' गोदौफावनाय बायदि दै गुदुंसो आरो जेनेबा गोदौफावनाय बायदि बिदि ओंखारजोबदों आरोना